सरकारि फरायसालि महरै गनायथि मोनदोंब्लाबो सासेबो फोरोंगिरि गैया। दैसागुरि गुदि फरायसालिया 1999 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो 2006 मायथाइयाव सरकारि महरै गनायथि मोननाय जादोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा, दैसागुरि गुदि फरायसालिया सरकारि महरै गनायथि मोनदोंब्लाबो नाथाय बे फरायसालियाव दिनैसिम सासेबो सरकारि फोरोंगिरि मोननो हायाखै। दैसागुरि गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गामिनिफ्राय रां खांनानैसो बे दैसागुरि गुदि फरायसालियाव सानै फोरोंगिरि लाखिनानैसो फरायसा फरायसुलिफोरखौ आरो लोगोसेनो फरायसालिखौ लाखिबोबाय थादों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। बेनिखायनो दैसागुरि गामिनि रायजो राजाफोरा आसाम सरकारखौ थाबैनो बे दैसागुरि गुदि फरायसालियाव सरकारि फोरोंगिरि हरनो थाखाय खावलायहरनायखौबो बे समाव नुनो मोननाय जादों। दैसागुरि गुदि फरायसालियाव दिनै गुणोत्सव आनजाद खुंफुंदों। थाखो 1 निफ्राय लाना थाखो 5 सिम बे आनजादा जानानै थाङो। बे दैसागुरि गुदि फरायसालियाव दिनै गुणोत्सव आनजादखौ नायदिंनो थाखाय आसाम सोलोंथाइ बिफानजों बिथोन होजानाय बिश्वनाथ जौमा फरायसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसर निपम कुमार सयकिया दिनै फरायसालियाव नुजाथि हैनानै खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। মই এজন মহাবিদ্যালয়ৰ স্তৰৰ শিক্ষক হিচাপে মই ভাবোঁ এইটো আমাৰ কাৰণে এটা সাংঘাতিক সুযোগ যে আমি ইমান দূৰৰ পৰা আহি এনেকুৱা এখন ঠাইত এনেকুৱা এখন স্কুল আছে যিখন স্কুলৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে কেনেকুৱা ধৰণৰ সুযোগ পাইছে, তেওঁলোকৰ পঢ়াৰ স্তৰ কেনেকুৱা, তেওঁলোকৰ শিক্ষণ প্ৰণালীটো কেনেকুৱা, এইখিনি জনাৰ আমাৰ এইটো এটা সুবৰ্ণ সুযোগ। আৰু মই ভাবোঁ, মই ব্যক্তিগতভাৱে বিশ্বাস কৰোঁ আৰু বিভিন্ন ঠাইতো মই কৈছোঁ যে এখন দেশৰ প্ৰগতি হ'বলৈ হ'লে প্ৰথমে প্ৰাথমিক শিক্ষাৰ ওপৰত গুৰুত্ব দিব লাগে। আৰু মই এই প্ৰাথমিক বিদ্যালয়খন পোৱাৰ বাবে বৰ্তমান আমাৰ অসমৰ, বিশেষকৈ অসমৰ ভিতৰুৱা অঞ্চলৰ প্ৰাথমিক শিক্ষাৰ স্তৰটো কেনেকুৱা জনাৰ এটা মই সুযোগ পাইছোঁ। আৰু অদূৰ ভৱিষ্যতে যদি মই সুবিধা পাওঁ এই ক্ষেত্ৰত মই অৰিহণা যোগাবলৈ চেষ্টা কৰিম। আৰু এইখন স্কুললৈ আহি মোৰ ভাল লাগিছে। ইয়াৰ যিসকল ব্যক্তি, এই স্কুলখনৰ লগত জড়িত যিখিনি ব্যক্তি, তেওঁলোকৰ আৰ্থিকভাৱে তেওঁলোক পিছপৰা আৰু ইয়াত কোনো স্থায়ী শিক্ষক নাই। আপোনালোকৰ স্থানীয় লোকৰ দ্বাৰা এজন ব্যক্তি ইয়াত এপইণ্টমেণ্ট দিয়া হৈছে, নিয়োগ কৰা হৈছে আৰু তেওঁৱেই এই স্কুলখনক আচলতে প্ৰকৃতাৰ্থ চলাই আছে। মোৰ দৃষ্টিত তেওঁ এজন প্ৰকৃত শিক্ষক, কাৰণ চৰকাৰী ব্যৱস্থাৰ দ্বাৰা ইয়াত শিক্ষক এজন নিযুক্তি এতিয়ালৈকে পোৱা নাই। আৰু তেনে এটা পৰিপ্ৰেক্ষিতত তেওঁ এককভাৱে এই স্কুলখন চলাই ইয়াত জ্ঞানৰ পোহৰ বিলোৱাৰ যি কাৰ্য সমাধা কৰিছে তাৰ বাবে মই তেখেতক অভিনন্দন জনাইছোঁ। মই এইটোও বিশ্বাস কৰোঁ যে আজি জাপান বা বিভিন্ন তেনেকুৱা দেশ আছে, চাইনা বা ৰাছিয়া বা ইজৰাইল, এই দেশসমূহ টেকন'লজিৰ ক্ষেত্ৰত, ছায়েন্সৰ ক্ষেত্ৰত খুবেই আগবঢ়া। তেওঁলোকৰ কাৰণে ইংৰাজী ভাষাটো এটা সমস্যা নহয়। ইংৰাজী ভাষা শিকিলেহে যে কোনোবাই বিজ্ঞান খুব ভালকৈ পঢ়িব পাৰিব, মই সেইটো বিশ্বাস নকৰোঁ। মই বিশ্বাস কৰোঁ যে তেওঁলোকৰ ধাৰণাগতভাৱে তেওঁলোক কিমান শুদ্ধ এটা ধাৰণা ল'ব পাৰিছে আৰু তেওঁলোকক সেই ধাৰণাটো কিমান আমি ধুনীয়াকৈ বুজাই দিব পাৰিছোঁ, শিক্ষকসকলে বুজাই দিব পাৰিছে। গতিকে মই নিজে এজন ইংৰাজীৰ শিক্ষক, মই নিজে ইংৰাজী শিক্ষণৰ জৰিয়তেহে বিজ্ঞান শিকিব পাৰিব বুলি মই বৰ দৃঢ় বিশ্বাস নকৰোঁ। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। आरो बेजों लोगोसे नैबे दैसागुरि गुदि फरायसालिनि SMC कमिटिनि गासै सोद्रोमाफोरनिसिम आंनि अननाय सिबिनाय बावबाय आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो। दिनै गुणोत्सवआ नैथि सान। बे नैथि सानाव दैसागुरि गुदि फरायसालिया दिनै सोलिगासिनो दङ। दा बेवहाय बे दैसागुरि गुदि फरायसालियाव दिनै सार सासे फैदों, रुपम कुमार सयकिया होननाय। बिथाङा मोजां खालामगासिनो दं। आसा खालामदों बे गुणोत्सवआ मोजां जालांगोन होननानै। दा आं सासे बर' साहित्य सभानि आफादगिरि हिसाबै नैबे नोंथांनि चेनेलजों, बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलजों बेखौ फोरमायनो सानदों। जोबोद दुखुनांथावना बाथ्रा, नैबे फरायसालियाव दिनैसिम 0 टिचार जानानै दङ। फोरोंगिरि गैया, गभर्नमेन्ट फान्डनिफ्राय दिनै हरनाय जायाखै। थेवब्लाबो नैबे SMC कमिटिखौ ओरैबायदि बाख्नायनांगोन जे बिथांमोना SMC कमिटिया जोबोद गोख्रोङै बाहागो लानानै बेयावनो गामिनि सासे रोंगौथि गोनां सासे दिनै टिचारखौ थिसननानै बे उन्दै गथ'फोरखौ फोरोंनायाव जोबोर मदद होगासिनो दं। आरो बेजों लोगोसे मेडाम सासे लाखिदों। बे सानैया नैबे फरायसालिनि गथ'फोरखौ फोरोंनायाव मैखोमै बाहागो लागासिनो दं। आसा खालामदों दिनै नैबे जोङो अफिसनि फालनिफ्राय बर' साहित्य सभानि दिनै आफादगिरि जानानै, नेहाथारि जानानै जों आफाद हिसाबै जोङो अफिसफ्राव थांब्लाबो नैबे फरायसालिसिम जों दिनैसिम थिसननो हानाय जायाखै। होमब्लाबो नैबे जाय बिथांमोनखौ दिनै बे फरायसालिखौ सामलायनो होदों, बे सामलायनाया मोजां रोखोमनि सोलिलांबाय थादों आरो जोबोद मोजां। आसा खालामदों
नैबे आसा खालामदों नैबे जोंहा जिहेतु बे फरायसालिया मोनसे एजिएस सेन्टारमोन बे एजिएस आपग्रेडेसन जानानै दिनै बेयाव गभर्नमेन्टनि आखायाव दिनै बिल्डिं मोनबाय नाथाय बिल्डिं मोनसेयावबो दिनै फोरोंगिरिखौ थिसननो हायाखै दा बे बेलायाव जों मिथिनाय बायदिब्ला दा बेवहाय पस्ट क्रिएसन जागोन होननानै जों खोनादों दा बे पस्ट क्रिएसन जायोबा बेयाव सानै फोरोंगिरि मोनगोन होमब्ला नैबे अनुस्ठाना थांना थागोनखौ आं मिजिंथिदों गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय जासिबाय आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम आं मोनफ्रोमबो गेना गोरोन्थिनि थाखाय गिबियाव निमाहा बिबाय जोंनि नैबे दैसागुरि गुदि फरायसालिया दिनैहाय नैबे नैथि खोन्दो गुणोत्सव सोलिबाय बेयो सोलिनायनि गेजेरजों आं आसा फारिदों बेयाव जोंनि गथ' गथायफ्रा मोजाङै आनजादखौ होनानै बे स्कुलनि मुं लाखिगोन बेखौनो आसा फारिदों आरो लोगोसे बेयाव दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि जोंनि बे दैसागुरि गुदि फरायसालिया 1999 मायथाइनिफ्रायनो गायसनजेननानै 2006 मायथाइयाव बे सरकारै गनायजानाय फरायसालि जादों बे गनायजानाय फरायसालिबाबो बेयाव जोङो फोरोंगिरि मोननो हायाखै दासिमबो बेयाव जोङो रायजो राजाफ्रासो बेयाव रां खेन्दा खांनानै सानै टिउटर्स लाखिनो गोनां जाबाय थादों जों बोसोरै दा बेनिखायनो जोङो बेखौ खावलायनो लुबैयो जोंनि बे दैसागुरि फरायसालियाव थाबैनो आसाम सरकारा जेन फोरोंगिरि थिसननानै जोंनि गथ' गथायफोरखौ मोजां सोलोंथाइ होनानै गुन गोनां सोलोंथाइ जोङो बे फरायसालिनिफ्राय जों दैथायहरनो हायो जेन बेखौनो आसा फारिदों आरो जों बेखौ बे फरायसालियाव फोरोंगिरिखौ थाब मोनगोनखौ आसा फारिदों आरो उननि समाव फोरोंगिरियाव जितु गैया होनदों बेवहाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनायनि लामाफोर दं नामा एबा लुबैयो नामा जोङो बेखौ आसा फारियो माने जोङो लुबैयो जों आसाम सोरखारनिफ्राय जोङो जिहेतु बे फरायसालिया सोरखारि फरायसालियाव सोरखारा फोरोंगिरि थिसननाया सोरखारिनो मावनां खामानि बेनिखायनो जों सोरखारनिफ्राय बे फोरोंगिरिखौ जोङो मोनगोन होनना आसा फारिदों आरो दैथायहरनो नांगोन जोंनो क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंग्लिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।